गिबियावनो खुलुमबाय आंगोफोर बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जिडि प्रडाक्शनाव ओंखारनो गोनां देमसि दैमारिनि गोदान शर्ट एलबामा ओंखारबाय। 21 आवार्स जाबाय, मैयानो आपल'ड खालामदों देमसि दैमारिया। नोंथांमोना नायनो होननानै गोसो गुदुंफ्रा नायनो हागोन जिडि प्रडाक्शनाव थांनानै। जोबोद मोजां आरोना, हारिखौ लानानै बा हारिया माबायदि गादब जादों बिनि सोमोन्दै बा बिनि माबायदि सिस्टेमै थांनानै दं बर' हारिया, बेखौ माखासे बिनि केपसन नुनो मोनगोन आरो बर' हारिया माबायदि थांनानै दं बेखौ ससे सर्टलि मिथिनो हागोन आरो। जाय नोंथांमोना गोसो गुदुं जिडि प्रडाक्शनाव थांनानै नायहैनो हागोन। हारिनि थाखाय माबायदि बिथाङा नाजागासिनो बा माबायदि हारिखौ माने लांनो थांगासिनो। बिथांनि बेसेबां गादब जाबावनो शर्ट मुभिया मोजाङानो, आं नायनानै जोबोर मोजां मोनदों। नोंथांमोनाबो गोसो गुदुंफ्रा थांनानै नायहैनो हागोन। माने जोबोद मोजां आरोना, नायनानै गोसोखौ थैफोरखौ गोदौलायनाय मोनो। माने मोजाङानो जादों, गाज्रि जायाखै, नायनो मोजां। जाय बिथांमोना नायनो गोसो थांनानै नायहैबानो जाबाय। आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननिसिम आं निमाहा बिहरनाय थाबाय। गासैनिसिमबो गोजोननाय थाबाय।